बेसेबा गोदोर बेमार दंमोन माने मा बेमार आं तारमाने बिजि लाबाबो हामामोन आरो ओमफ्राय बिजि लाबाबो बारा जायो मुलि जाबाबो बारा जायो दा आरो बे आइ बिमा गंगानि दै सान्थिखौ लांफैनानै एसे खमायना दं आरो आङो बे 1 नं लोखि जाहार सान्थि कमिटिनि आङो आफादगिरि हिसाबै आं दिनै फंनैसोबाबो आं बुंनो लुबैदों। बुंनांगौआ बेनोल' बिदिनो जोंनाव मानसिया आगोल समाव जोङो बिराद 1200 जन 1000 जन जाफैयोमोन। दा नैबे मागआव जेनेबा जोंना बन्द होनाय लोगो लोगो एसे खम जाफैदों। दा बेवहाय गासै रायजो राजाखौ आं खावलायहरनो सानदों बे मागआव दिनै सप्तासे बा 9 दिनसो जों बन्द थादोंमोन। बेयावनो दिनै मानसिफ्रा बिदिनो मिडिया ससियेल मिडियायाव नायाखै बिदिनो बन्द जाबाय गैला होननानै मोनथिदोंमोन। दा बेवहाय नङा गासैबो बै खोनानाय बाथ्रा नंजोबा दा जोङो दा होगासिनो दङ। दा जोङो बारायखौसो जोङो बारायनानै लादों बेखिनि आरो मा बाराय फैयो ओरैनो बाराया जोङो रुबार समबार बुधबार शुक्रबार जों बे बाराय मोनबायाव जों होनाय जायो। मा जिल्लानिफ्राय बेहाय दिनै नुजाफैदों? दिनैथ' हय चिरांखौ लाग्रोदो चिरां उदालगुरि जोङो बारायखौसो जोङो बारायनानै लादों बेखिनि आरो मा बाराय फैयो ओरैनो बाराया जोङो रुबार समबार बुधबार शुक्रबार जों बे बाराय मोनबायाव जों होनाय जायो। मा जिल्लानिफ्राय बेहाय दिनै नुजाफैदों? दिनैथ' हय चिरांखौ लाग्रोदो चिरां उदालगुरि बाक्सा गहपुर सनितपुर नलबारि गलाघाट आरो दा बेंगलनिफ्राय फैगासिनो दङ। दा फैदोंआनो फ्राय जोंना नैबे क'क्राझारनिफ्राय एसे खम जाथ'नानै दङ आरो जायफ्रा मिथियाखै बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खालामो? मोनथियैनि गेजेरजों बेखौनो खावलायनो सानदों जों मिडियानि थ्रुनि गेजेरजों जोङो गासैबो जेनेबा रायजो राजाफ्रा हामनायखौ जुदि नुबायब्ला मिडिया नायनानै जाहाथे निउसफोर नायनानै बा इउटुबफ्राव नायनानै जाहाथे फैलायो जों बेखौ खावलायनो थागोन। माबायदि जगाजग खालामगोन? जगाजगा जों जानबुं नाम्बार जों हरगोन। दा आंनि मबाइल नाम्बारखौनो आं हरगोन जेनेबा मबाइल नाम्बारा जाबाय 9101386707। दा मोनसे नाम्बार दंबावो 8473801589। बे माग मासाव जों बिहुनि थाखाय जोङो बन्द'खौ जों दोनथ'नाय जादोंमोन 9 दिन। दा बिनिफ्राय जोङो होफिननाय जाबाय। बन्द' जाबाय होननानै माखासे मानसिया सानदोंमोन आरो सोंहरदोंमोनबो बे आरो एबारनिफ्राय माने होफिननाय जासिगोन। दा एबारनिफ्राय जोङो होबाय थालांबाय थागोन। औ लांफैनो हागोन आरो जों बेयाव जों खावलायहरखानाय जायो बिदिनो माखासे मानसिया कन्टेक्ट बुनानै जों हर दा थाफै जों बादा हरो बेखौ माखासे रायजो राजाफ्रा मुलिखौ मोना जाजायो हर थाफैनाय जायो आरो बिदिनो 30 जन 40 जन हर थाफैखानाय जायो आरो बे ओमफ्राय बिदिनो जों पुर्निमा अमाबस्याआवथ' जों होखानाय जानाय नङा बे आरो गोजान गोजाननिफ्राय फैग्राफोरनि थाखाय माबाफोर सुबिदा जानायनि सुबिदा माने दिनै जों कमिटि हिसाबै जों बेखौ जों जेबो बुंनो हाया। आरो दा गुरुआसो मा खालायो बेमोन दा जोंनियाव दायथ'आ गैया मथनि बे गुरुआ जेखौ जों बिथोन होदों जों बे खामानिखौसो जों मावदों। दा गोजाननिफ्राय फैनायखौ जोङो नंगौ न' लुना होनांगौमोन दै न'खौबो लुनानै होनो हाया बेखिनि आरो सिन्था खालामदों नामा लुना होनो? उनफ्राव जोङो स्टाडि खालायगासिनो जों बे नैबे बिथां गुरुजोंबो दा माबायदि जायो जों बेखौ खालायलांबाय थागोन आरो बरमा बाग्रिपारानिफ्राय फैदो आं बेसेबा गोदोर बेमार दंमोन माने मा बेमार आं तारमाने बिजि लाबाबो हामामोन आरो ओमफ्राय बिजि लाबाबो बारा जायो मुलि जाबाबो बारा जायो दा आरो बे आइ बिमा गंगानि दै सान्थिखौ लांफैनानै एसे खमायना दं आरो बेनिफ्राय थेवबो खिनो हासुनोबो तारमाने पेसाबफोराबो खुला जायामोन खिफोराबो खुला जायामोन दा इनिफ्राय खमायजोबना दङ आरो गोबां हामाखै थारमाने हो आङो दिनै खेब्रेयानो जाबाय बेमाराबो गोबाव जाबाय थारमाने दिनै आं 20 बोसोरसो जाना दङ आरो एसे खमायना दङ दा पेसाबफोरा खुला जाबाय खिनो हासुनो हायो। ओमफ्राय हस्पिटालफ्राव नायजादोंना नायजायाखै? नायजादो हस्पिटालावबो नायजागासिनो दङ ओमफ्राय हस्पिटालाव नायजानायाव हामनाय मोनाखै? हामा माने नोङो सानायबो बि जाजोबना दङ नालाय
नों बिनि बिजि लाबानो बांद्राय जाना होयो माने उजायजोबो ओमफ्राय उजायबा आङो सानो आरो बोरै जागोन दा मालायफोरा हामनाय खिन्थायो जेराव थाङो हामो आं मानो हामा ओरै होननानै भगबाननि नाम लायै लायै थायोमोन आरो आं थारमाने बेमारखौनो आं भाबिना भाबिसनायामोन दा एसे खमायना थानायनि थाखाय आं दा इयाव दिनै खेबब्रै जाबाय आरो ओमफ्राय न'खरावबो मालिकआबो जादों फिसालायाबो जादों ओमफ्राय बाङाय हामना दङ इसोरबो ओमफ्राय आं जुदि फैबावगोन उनाव बेनिफ्राय हामथारोबा नोंथांमोननो खबर होगोन आरो बिदि खुलुमबाय। आङो दिखियाजुलिनि जोंनि गामिया 4 नम्बर माइनावपुर आङो आंनि बेमारनि थाखाय माने बाव दै लांफैनाया आङो खनब्रै जाबाय आंनि आखाइ सानाय आथिं सानायफ्रा हामदों ओंखायनो जों बिसास मोननानै जोङो दैखौ लांफैदों ओमफ्राय आरो दा आंनि फिसालायाबो गुजरातआव दंहैयोमोन गुजरातनिफ्राय फैनानै खिनायाव थै ओंखारबाय थादोंमोन गथ'आ ओमफ्राय आङो लिंहरनानै फैबाय फैनानै दैखौ आं लांना दोनहैखादोंमोन दैखौ लोंनाय लोगो लोगो आंनि फिसालाया हामबाय दा हामनानै थांफिनबाय आरो आं दा खनब्रै जाफैबाय दिनैजों आं हारसिंसो फैदों लोगोफोर दङ जोङो 9 जन फैदों बिसोरो 9 जनावबो सोरबा सोरबा गोदान आं फुराना आंनिया सानाय सुनाया हामदों आथिं सानाय खर' सानाय ओमफ्राय आखाइफोर मिजौदोंमोन बियो हामदों आरो आं बारा गोबाव जायाखै लांफैबाय थानाया होनबा हामदों आरोना ओमफ्राय आंनि फिसालायाबो खिथुजों थै गनायाबो हामदों ओमफ्राय दैखौ लोंनानै थांफिनबाय आरो दा बम्बाइआव दंहैफिनो माने दाख्लै जोंहा आं दै सान्थि हरनाया जेन'बा दमासियाव बन्द' जादोंमोन नालाय दा होफिननाय जाबाय आरो सोरबाफोर मोनथियाखैबा मोनथिनो हागोन माबा लांफैनो हागोन मोनथिनानै जेन'बा जाखिनि मुलि लांनानै दंहैयो जेन'बा सोरबाफोर गोबाव बोसोरनि जाना थानाया खनसे खननैजों हामनाय नङा आरो बे लांफैबावनांगोन आरो हामजासिमखौ आरो जेन'बा नोङो लोंनानै प्रमान मोनदोंबा जेन'बा बे मुलिखौ लांफैबावनांगोन आरो मा समाव होनाय जायो मुलिखौ होनाया जाहैबाय जोङो बुधबाराव होयो रबिबार होयो समबार होयो बुधबार होयो सुक्रुबार ओमफ्राय होयैया जाहैबाय सुनिबार मंगलबार बिस्थिबार ओमफ्राय अमाबैसा पुर्निमायाव होनाय जानाय नङा बेनो आरो दाख्लै थांनाय समफोराव जिखिनि टिकेट लांदोंमोन दिनैनि समाव बिथांमोना लांफैजोब्बाय औ लांफैजोब्बाय जेन'बा दाथ' जोङो हामनायनि लिस्टखौबो दिनैनो फोसावनाय माने जोंनि गामिनि माखासे लिस्टखौबो जोङो मोनजोबनाय जायाखै आरो सोरबा हामनाय दङ बेखौ लिरनाय जाबावाखै आरो जों लिरहोबावगोन आरो सोरबा अबेबा गामियावबो थाबावनो हागौ बिसोरो नाम होलाङिया बेखौ जों लिरनानै लाखिबावगोन आरो जायफ्रा मिथियाखै नोंथांनि दै हरनायखौ गुबुन गुबुन जायगायाव सुबुंफोर दङ बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खावलायगोन जेन'बा लांफैनो हागोन जेन'बा इसोरखौ जेन'बा सिन्थिनानै हामनाय हामिखौथ' जों हामथारनायखौथ' बुंनो हाया जेन'बा अनेक मानसियानो हामबायबा मानो हामा जानो बेलाय लांफैनो हागोन माबोरै जगाजग खालामनांगोन जेन'बाथ' जगाजगा जेन'बा जोंनाव दा कमिटिनि मानसिफोर दङ कमिटिनि मानसि अनेकथा नाम्बारबो मोनलांनानै दंहैखायो जायखिया माबाफोर नायनानैबो फैनो हागोन आरो लकेसनफोर माबाफोर नायनानैबो फैनो हागोन जायगाया लोखिजाहार बेंटल सालबारि जोंना 1 नं लकेजार गामि चिरां डिस्ट्रिक्ट दा बे जाहैबाय थांनाय सावन मासनि 1 तारिख 1429 बांला बे समनिफ्राय नैबे लकेजारनि जाय दैनि मुलि होग्रा आइ गंगा मोदायजोजों अननानै होजानाय बे बिथाङा बे दिननिफ्राय हरजेननाय जादों दिनैसिम 7 मासाव रानिं दा बे हिसाबै जोङो बे कमिटिनिनो सान्थि कमिटिनिनो माखासे रिपर्ट लाग्रा हिसाबै जाय गामिनिफ्राय जाय बिथांमोनहा बे दैनि मुलिखौ लांनानै मोजां रोखोमनि बेमारफोरनिफ्राय उपकार मोननो हादों बिथांमोनखौ जोङो माखासे लिस्ट हिसाबै लाखिदों गामि पस्ट डिस्ट्रिक्ट मबाइल आरो बेमारनि लक्षन बेफोरखौ लाखिनानै दोननाय जादों दासिमाव बे हिसाबै जों फरायथिना होनाय जादों बेखौ नोंथांमोननिसिम फारि खोनासंनायाव एसे समबो लानो हागौ बेखौ खावलायखानाय जाहैबाय जेरै नामा जाहैदों नै
हरमिला नार्जारि लोखोनागुरि क'क्राझार उदैनि प्रब्लेम दङमोन बिथाङा बे मुलिखौ लांनानै हामनाय जाहैबाय। तिरथ ब्रह्म बिथाङा जाहैबाय बासुगाव बे जाहैबाय आथिं सानाय मिजौनाया हामदों आरो बात बेरामबो दङमोन बे मुलिखौ लांनानै हामनाय जाहैबाय। जयमति बसुमतारी बागमारा पाठशाला डिस्ट्रिक्टआ जानजियाव सानाय आरो अहेब सानाया मोजां जाबाय होननानै बे रिपर्टखौ होलांनाय जाहैबाय। मद्रा नार्जारि 8 नं गोजोनपुरि चिरां बात बेरामा हामदों बेखौ बिथाङा होलांदों। श्रीमती दांदुलि नार्जारि बाथ'पारा चिरां डिस्ट्रिक्ट आथिं सानाय मिजौनाय फायखाना खरसा जानाया हामबाय होननानै रिपर्टखौ जोंनिसिम होलांनाय जादों।